नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दायो आङो नोंथांमोनजों शेयार खालायगोन आरोना लोगोफोर आं मा खालामनो थाखाय थांनो ओंखारदों बा मा खालामगोन आं बेखौ नोंथांमोनजों एसे देखायनो नागिरदों लोगोफोर स' फैदो बिदिब्ला दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादोलाय स' फैदो जों दायो थांगासिनो दं आरोना लोगोफोर दिनै थांगासिनो दङ लोगोफोर बियार फिल्ड मोनफैबाय आरोना अखा हादों बियार फिल्ड नै थांगासिनो दं वेदारा मोजां जाथारदों लोगोफोर अखा हाहां औ सान्दुं दुंहां अखा हाहां दा जोङो बेंटल गेटजों ओरै बारगोन आरोना लोगोफोर जों सिदा सापागुरि थांला बेंटल गेटजोंहाय नै जों ओरै थांबा बाव मोनसे बङाइगावनि थांनाय लामा दंबावोना लोगोफोर बारस'ग्रा बेंटल गेटजोंहाय स' बेजों थांसिगोन आरोना नै सिदाजों थांला जोङो सापागुरिजों थांला माने थांसै नै जोंहाय जि अखा हाहांहांथार आङो मानि थाखाय थांनो नागिरदों होनोब्ला माने जायगाया मोनसिगोन आरोना थ' जोंहा मोनसे ड्राइ क्लिन खालायग्रा दङ ना बङाइगावआवहाय थ' आं बावहाय माने आंनि ब्लेजारखौहाय जि गोबावैनो दङ माने दोनहाबबाय थानानै गोलोम बोथोराव आरोना दोनहाबबाय थानायखौ माने आङो ड्राइ क्लिनावहाय हैनो नागिरदों आरोना लोगोफोर थ' बे अबेहाय दङ बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ दे लोगोफोर बांसिनानो मिथिखायो जानांगौ जेनेबा अबेहाय दङ बङाइगावनि ड्राइ क्लिन खालामग्राया खिन्थु माखासेफोरा मिन्थियाना थ' आं बेखौहाय नोंथांमोननो देखायगोन आरोना लोगोफोर स' नायलांबाय थाबावदो र' एसे ससे थांबानो मोनसिगोन आरोना दा बारस'नानै नै बङाइगाव मोनफैबाय आरोना लोगोफोर थ' एसे दावखोबावनांगोन ओइयावसो दावखोगासिनो दङ बिराद भिर मोनखायो आङो जायगाखौनो हाजारखि लामा गुवार खालामा मानो थोखाया आरो दा इयाव पार्किं नायनानै दोननांगोन एसे दावखोबावदो ओइ सिमाव बिशाल जों थांगोन दा बेयाव जेरावबो मोनाना पार्किंखौनो अयनायखा पार्किं मोनैनि थाखायनो जा दिगदार जायो माथि गालांबाय बे गारिखौ पार्कखौ होनो जेरावबो पार्किं गैया सरिट मा खालायनांगौ दे एसे दावखोनानै थाबायनानैबाबो दोननांसिगोन जों मोनबाथाय नै बेजोंसो हनै जेबो बेजोंथ' दोननानै जाखाया बङाइगाव फैथाव जालानो गारि लानानै पार्किंनि थाखायनो बिराद प्रब्लेम स्कुटियाव नैबावबो बायदि गोजानाव दोनहैनांदों लोगोफोर पार्किंखौनो मोनलायलाया इयाव थैगोनसो दा नै जों थाबायगासिनो दङ मोननोसै आरोना बङाइगाव कलेज रडनि अपोजिटआव दङ सिदा मोनसिगोन आरोना लोगोफोर नै बङाइगाव कलेज रडनि ओरै अपोजिटजों दै बे आरो सिङावहाय हाबनानै लानो र' गैया गोजानखौ सिङावसो दं खोमा लन्ड्रि ड्राइ क्लिन ब्लेजार गोबाव जाथारबायमोन दिनै जायानो लोगोफोर आं सानखादोंमोन दिनै जानाय नङा होननानै माने दोनखागोन आरो दिनै बेबायदि जायगायाहाय बङाइगावनि गोरै औ जुथाबो सुयो खोमा नै ब्लेंकेट जुथा नोंथांमोनहाबो होफैनो हागोन आरोना दखाननि नामानो अबे मोनसेखौ होनोथाय बैनो खोमा अबे क्लिन विलार लन्ड्रि बेनो जागोन आरोना गालांनांगोनसो जाहैबाय लोगोफोर बेखौनो दिनै जानाय नङा हा डली ब्रह्म थ' साननै लाखिसिगोन आरोना लोगोफोर फुरा गाज्रि जाजोब्बाय नै ब्लेजारानो मैला जाजोब्बाय हो गया ना अभी
जाबाय आरोना थ' थांफिनसै जोङो दा मोनसे जायगायाव थांबावनांगौ दङ दा जोङो ओंखारफिनबाय होनानै ओरैनिफ्राय दायो मोनसे जायगायाव थांगोन बेखौबो नोंथांमोनजों देखायगासिनो दं आरोना बै जाहैबाय जोंहानि बेयानो ओरै हाबलांसै जायगायाव थांबावगोन लोगोफोर बेखौबो दा नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ दे नायलांबाय था बङाइगावनि फ्लाइअभारनि क्लक पार्क दङ फिसानो गाहायाव मा लानो नागिरदों बे जायगायावहाय मोनफैबाय आरोना लोगोफोर थ' नायदो नै नोंथांमोनहाबो नांगौ आरोना नायदो दे बेसेबां हाजार हाजारनि दङ नायगोननि र' नायगोरनानै लानि र' लोगोफोर प्लास्टिकनि नायगोरनि र' नायनानै नायनि आरोना लोगोफोर सिङाव हाबनानै नायनो होदों ডাঙৰটো লাগে না সৰু ডাঙৰটো লাগে না এইটো আপুনি নিজে ব্লগ বনাই আছে এইটো ফাৰ্ষ্ট ৰেকৰ্ড ফাৰ্ষ্ট ৰেকৰ্ড गाज्रि नङा बेखौ नायनाय नायनि आइजोंदों गाज्रि नुवाखै ना लोगोफोर माखौ लागासिनो दं देखायगासिनो दं नोंथांमोननो गाननानै जि गोबाव टाइम लाबाय जोङो बावहायनो लाखांबाय आङो नायनोसै जा गोबावनि उनाव फाइनालि लोगोफोर आं माखौ लाखो बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो दं आरो दे फाइनालि आं बेखौ लाबाय आरोना लोगोफोर टाइटाननि नायदो नोंथांमोनहाबो बिराद गिदिर गिदिर बाजेटआनो बेखौ लाबाय आङो पेनके जाना लोगोफोर गानखाबाय आरोना नोंथांमोनहा माबायदि नुदों खोन्थाहरदो टाइटाननिखौ लाबाय आङो गोबाव नायनायनि उनावसो फाइनालि फसायबाय आरोना लोगोफोर दायो लानो नागिरबाय गरम जोबलायलाय ओरैबायदि भिर माबायाबो जायगायाबो लानो नागिरबाय आरोना जा गोबाव नायखांनायनि उनावसो लोगोफोर लाखांनानै ओंखारबाय आरोना नै फाइनालि टाइटाननिखौहाय लाबाय आङो जा गोबाव नायनायनि उनाव ओरैबायदि दामि दामि ना जेबो र' गिनानैसो खारजोबगोन दामखौनो ओरैबायदि माने सोंनोनो हाया आरोना दामखौ लोगोफोर मा होननो एफा दामि दामि बुस्थु दङ आयौ ओमफ्राय नायबा एफा बिदि दामि दामि जायखौनो नुनाय नङा आरोना खिन्थु सोंनोबो हाया जोरनाया बिनि बुस्थुफोराबो आङो मेरला इउज खालामखांबाय सिगाङावहाय लामायानो ट्राफिक जोब गासिबो ओमफ्रायो माने थेवबाबो अभार जोब आरोना दामानो एकदमबारे बाजेटनि गोजौआव जोब जाखायो लोगोफोर उपाय गैया थेवबाबो नांगौ बुस्थु नालाय लाबाय आरोना नै दायो आयौ गारि गाखोफिनसै थोस दामखौनो हे 50 Yes, ma'am. 50 নহয় आयौ ट्राफिक लाइन पार्किंआबो 50 बावसो जाहैदों 50 নহয় 20 टका 20 टका 20 टका पार्किंनियाबो आजिखालि एफा दाम जायो नामा सोरबा हरगासिनो दं एसेबो बुस्थु बायनानै गाननो हायि जालांखो जुगालाय आयौ गिरु बारु दाम सोंनोनो हाया बारा मिलायनाय मोनाखिसै आखाइजों थेवबाबो लाबाय आरोना बेबा ओरैबायदि आंनि बाजेटनि गोजौआव बबेबो उफाय गैया लानांबाय माथो खालायनो 1 मान्थनि सेलारियानो थांजोब्बाय आंना आरो मा फुजा जाबावनो लोगोफोर जेबो गैखाला 1 मान्थनि सेलारियानो दैयावनो ज्राव खारजोब्बाय
लानो लाया जाजोब्बायमोन आं गोसोआनो लाला बायदिबो सानदोंमोन ओमफ्रायहाय मालाबा लुगैयोबो ना बारा गाज्रिद्रायबो मोनासै बारा मोजांद्रायबो मोनासै केमेरायाव एसे बोरैबासो नुयो आरो गेजेराव थाबाय बारा गाज्रिबो नङा बारा मोजांबो नंला फुरा 1 मान्थनि सेलारियानो दैयाव थांजोब्बाय ज्राव मा होनबावनांगौथाय मिथिला जिखुनु लाबाय आं नालाय ओरैबायदि भिर लोगोफोर बङाइगावआ भिर बङाइगावनि भिरखौथ' मा बुंनो ओरैबायदि जेव मानसि भिरानो नायजाया बहामसै दसे खेबसेयाव बेवहाय दसे हाबबावबाय लोगोफोर KFC-आवहाय लोगोफोर सफैबाय आरोना दायो बार्गारजों KFC-जोंहाय अर्डार खालामदोंमोन मोननै बार्गार ओमफ्राय मोननै कल्ड ड्रिंक पेपसि ओमफ्राय बेनिफ्राय फ्रेन्च फ्राइ जानोसै जोंहा घरि गोदानाबो माबायदि नुदों खिन्थाहरदे लोगोफोर आंनि आखाइयाव बांद्राय समायाखै जानांगौ आरोना जागोन आइयो चिकेन बार्गार उल्टासो जानानै दंमोन जालाय दे माबायदि टेस्टआ खेबसेनो जा माबायदि गोथाव थावा गोथाव ससानि थाखाय नङा बारा जागोन दे मा KFC-खौबो जाबाय थानो आंगायबायना थ' बेखौ जानो नागिरदोंमोन आरो एसे बेलेग मटा जानानै लोगोसे जानोसै आरोना मबाइलाव फिसासो नुबावो दे बेखौ जि मटाखा मटार गाज्रि नङा मोजाङैनो दङ थिगानो बांद्राय गाज्रि नङा आरो जागोनसै र' होमबा जाबाय स' लोगोफोर नै दायो जोङो एसे बेरायबायबो बिनिफ्राय अबाव थांखो आं नोंथांमोननो खिन्थाजोबखांबाय ओमफ्राय जोङो एसे जाबायबो आरोना बियानैजों जोंहाय ओमफ्राय दा जोङो ओमफ्राय न'आव थांसै आरोना थ' आंना मबाइलाबो बांद्राय चार्ज गैला लोगोफोर ओमफ्राय बिनि थाखायनो आं भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामनो सानला आरोना भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै लोगोफोर जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव आरो जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल गुड नाइट सिट बेल्ट गारिनि टुट नेगासिनो दं नै गाननोसै र'